फिन खनसे बरायनो थाबाय अरन बर' इउटुब चेनेलाव गोबाव उननि समाव स' दिनै आं नोंथांमोननि गेजेराव ग्रिल मेचिननि बागै मोननैसो बुस्थुखौ दिन्थिनो नागिरदों थ' जों बिदिबा नायलांबाय थादों भिडिअखौ आरो जाय भिडिअआव गोदान फैदों लाइक आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय स' सोलोंना लादो जाय रोङा जाय रोंनो लुगैदों बेनो नायदो दानिया थौदो स' लोगोफोर नैबेनो जाबाय ग्रिल मेचिन माने दासो मोनफैदों आरोना हौवाया हामाके बिसिना लाना फैनो गोनां जादों माने नायना लाना फैनो गोनां जादों ना बेनिखायनो हौवायाके बिसिना लानो गोनां जादों आरोना स' नैबेनो बे बुस्थुआनो जाबाय ग्रिल मेचिन माने वाल सुफ्लंग्रा थौदो बिदिबा आं नोंथांमोननो लगायनानै दिन्थिनोसै बोरै जायो दहायनो बेसे जोबखानायमोन आरोना बेनिखायनो दा खुलायैनो दङ थौदो बननिसै मा दं सिङाव दिन्थिनोसै स' नैबेनो जाबाय लोगोफोर टपटा सुफ्लंग्रा ग्रिल मेचिनाव लगायो बेखौ माने हाबलांग्राया बेनो आरोना बे बुस्थुआनो बेखौ मोननै मोनदों नैबे मोनसेबाव नैबे गोदोर आरो बेजों पाका सफ्लंनो हायो वालखौ सफ्लंनो हागोन आरोना इथाखौ आं दा दिन्थिगोन सफ्लंनानै इथाखौ सफ्लंनानैबो दिन्थिगोन आङो ओमफ्राय नैजोंबो काट सफ्लंना दिन्थिगोन नोंथांमोननि गेजेराव ओमफ्राय आरो नैबे साइड खालामनानै नैबेनो जाबाय मेचिना एकदम जाबाय आरोना बेनो मेचिना आरो नैयाव दिन्थिदों बेबायदिनोखा आरोना मेचिना एकदम सेमखा थ' इयाव होआखै लगायनायखौ आं नोंथांमोननि गेजेराव लगायनायखौ दिन्थिना होगोन बोरै लगायो नै बे प्लास्टिकखौ बहनना लाबाय लानानै नैबे आरोना इयाव बेखौ फिदिंनो हाबा गोदोर जालायलाङो गोदोर बुस्थु सोनायो ओमफ्राय नैखौ फिदिंफिननो हाबा फिसा जालाङो बियो ओमफ्राय आं दा बर्थमान बेखौ गोदोर खालामथ'ना लायो ओमफ्राय नै बुस्थुखौ बहनना लानि बिजि रखम गाटा नांगौबा नोंथांमोननो माबा सोनो होमबानिया बेखौ बायनो हायो बेखौ सोना दोनथ'नि आं नैबे आरो डाइरेक्ट बेलथायलाङो ओरै स' दानिया आं बेयाव फिटिं खालामनानै लगायनानै दिन्थिनि लोगोफोरनि गेजेराव स' फिटिं खालामनो थाखाय नै बुस्थुखौ नांगौ बे बुस्थुखौ मोनफाखायो आरोना सब बुस्थुआनो मोनफाखायो बे बुस्थुखौ माने नैयाव खुलिनाय मारिनाय आरोना ओरै खुलिनानै मारिनांगौ बेखौ माने टाइट होआबा आं दिन्थिनि मारै जायो नैबे जाबाय इटा सफ्लंग्रा वाल सफ्लंग्रा बेयो स' आं बेखौ लगायना दिन्थिग्रोनि लगायनो थाखाय नैखौ ओरै फिदिंना लानांगोन गोदोर खालामना लानांगोन गाटाखौ स' गोदोर खालामनायनि उनाव बेखौ ओरै टाइट होनांगोन बेखौ टाइट होग्रोना लाबाय नै टाइट जाबाय ओमफ्राय नै लोगोसे बेखौबो ओरै टाइट होना लानांगोन बेसां गोरा होनो हायो मोजां आरोना ओरैनो टाइट होजोबलां मोनथामखौबो मोनथाम हल दङ मोनथाम हलावबो टाइट होजोबलां आरोना स' नैबे बुस्थुआ टाइट मोजां जायाबा मा जायो नैबे नोंनि बुस्थुआ वालाव फासिलांनोबो हानाय ओमफ्राय मेचिनाबो हामा जानो हागौ आरोना बेनिखायनो बेखौ खोब मोजां खालामनानै एकदम टाइट होथारनांगोन बे बुस्थुखौ ओमफ्राय नैबेनो जाबाय सुइस बेखौ थुना होबानो माने गिदिंलांगोन आरोना खनसे नों सलायना खिथिनोसै आं गेजेरावनो बोरै सलायो नै मेन प्लागा स' आं बेखौ सोग्रोना लानि दा आं बेखौ प्लागाव सोना लाबाय ओमफ्राय दा नोंथांमोननि गेजेराव सलायना दिन्थिनि आं बोरै जायो बेयाव सुइस थुना होबानो गिदिंबाय आरो नों बा वाल सफ्लंबा ओरै हमनानै ओरै नारसारनानै सफ्लंनांगोन आरोना ओमफ्राय दिन्थिगासिनो दङ आङो इथा सफ्लंनानै लोगोफोरनि गेजेराव लाना फैनो आं इथाखौ लोगोफोर नै इथाया बेयावथ' हल मोनसेबो गैखायाना सफ्लंनाय स' आं बेखौ सफ्लंनाय दिन्थिनि दा नायलांबाय थादो सफ्लंनो थाखाय बेखौ इथाखौ नैयाव दोनना लानांगोन माने डाइरेक्ट सफ्लंनो हाखानाय नङा आरोना इ इथाखौ मानोना आंनिया टेबोलानो गब्लंलांगोन इ इथाखौ डाइरेक्ट सफ्लंनानै दिन्थिनांगौबा
नायलांनोसै हागोन ना हाया हियाबो जिगोन आरो ना इखो डाइरेक्ट सफ्लंनांगौ आंनिया टेबलनिया टेबलाबो खामानि गैखाया आंनिया ओरैनोबा गब्लं होनानै होदोंमोनबा दिन्थिनोसै नै दानिया आं लगायना लाबाय बेखौ दानिया सफ्लंनोसै आङो नोरै लाबायना ओरै लानानै नोरै माबाना नास्लाबना ला आं दहाय जेरै हमनो दिन्थिदोंमोन ओमफ्राय बेखौ सुइस थुना होबानो जाबाय आरो ना एसे नांबावगौ बेखौनो सफ्लंनांसिगोन आरो लोगोफोर मोनसे बाथ्रा खिन्थानि आङो सफ्लंबायना नोरै सफ्लंनायाव नोरै हाबना थानानै ओमफ्राय जुदि नोंथांमोना सफ्लं बहननायावबो बहननो समाय माबाखौ सुइचखौ अफ खालामना होनाङा माने सुइचखौ अफ खालामबा मा जायो बे बुस्थुआ नैबे बुस्थुआ बायलांनो हागोन नङाबा फासिलांनो हागोन ओंखारनाय नङा मिसिङाबो हामा जानो हागोन बेनिखायनो बहननायावबो नैखौ सुइचखौ अन खालामना बहनबानो जाबाय नोरै जेरै नोङो बेखौ सफ्लंदोंमोन ओरैनो खालामबानो जाबाय नोरै सोनायावबो अन खालामबानो जाबाय ओमफ्राय बहननायावबो अन खालामनानै बहनबानो जाबाय अफ खालामनाङा बाहायल'सो नांगौमोन बे इटाखौ सफ्लंजोबनो माने आंनिया टेबलाव गब्लङो नालाय बेनिखायनो आङो बेखौ सफ्लंथारदिया स' दिन्थिना होबाय आं बोरै माबानांगौ दा नोंथांमोननि गेजेराव टक्टाखौ सफ्लंनानै दिन्थिनो आं बोरै टक्टा सफ्लंनो थाखाय आरो नैखौ खुलिफिनना लानांगोन आं ओरै बेखौ खुलिबाय नै गबाय बुस्थुआ दा टक्टा सफ्लंनायनि मोनसे सोना होबानो जाबाय नै आं बेखौ लादो टक्टा सफ्लंनाया फिसा आरोना औवालबो सफ्लंनो हायो टक्टाबो सफ्लंनो हायो नोंनि इस्सा आरोना बे मोननैदो टक्टा सफ्लंनायखौ गाथाखौ फिसा खालामना लानांगोन ओमफ्राय निखौ सोबाय बे बेसाङाबो माने इखौ एसां होसो नाङा माने मिसिङा हामा जालाङो आरोना सोरबा दा इखौ टाइट खालामना ला दहाय आं जेरै टाइट खालामदोंमोन ओरै टाइट खालामना ला गिदिंजोबनानै बेसाङा टाइट खालाम स' दा दैखांबाय दानिया दिन्थिनोसै आं आंनि टेबल बायलाखौनो माबानानै दानिया आङो नै टक्टाखौ सफ्लंना दिन्थिनो होदों नायबाय थादो बोरै सफ्लङो नै बुस्थुआ लाइनखौथ' प्लागखौथ' सोना लाखाना दं आं दा नोरै दोनदो दोननानै बेखौ नास्लाबनानै बरिया सुइच अन खालामनांगौ नै दानिया नैबे नों गब्लंखांबाय एकदम माने जि माबादों नोङो जे आखाइजों फिदिंनाय माबा ग्रिलदो नोङो सफ्लंबाथाय बेखौ नों बहुद टाइम लागोन दा इ मेचिनखौ लाबाथाय माने आधा घन्टानि जायगायाव दा नों इयाव 10 मिनिट लाबाय 10 मिनिट जायगायाव नोङो 1 मिनिटबो नांनाय नङा आरोना बेखौ सफ्लंनो बे ग्रिल मेचिनखौ लाबाथाय बेनिखायनो बेखौ बाहायो मानसिफोरा बांसिननो सोरबा सोरबा लोगोफोरा सलायनो रोङा नालाय बेनिखायनो दिन्थिना होबाय आं बेखौ बोरै सलायो दा दिन्थिना होबाय आं बोरै सलायो ओमफ्राय नैबे बुस्थुआ बे लासै आरो माबा लासै आरो खम गोसा खालामनाय गैया आरोना माबा आं लगायगोन बेयाव लासै आरो गोसा खालामनायनि बुस्थुखौ बेलेग सोलायनांगोन थ' सोलायनाय भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैगोन आं बोरै सोलायो माने सिङाव खुलिजोबनानै बेखौ सुइचखौ सोलायना होनांगोन माने थ' बोरै सोलायो आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लाना फैगोन ना नायबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ स' नैबे ग्रिल मेचिना बेसेबां लादों आं नोंथांमोननो खिन्थानो बावगारदों स' खिन्थाना होनि दा आं बेसेबां लादों बियो 1306 लादों आङो टटेल न'आव लागै होफैनायाव लागै माने फ्रि डिलिभारिमोन आरो चार्ज डिलिभारि थानायबाथ' बांसिनसो लागौमोन आरोना ओमफ्राय नैबे सुइचखौथ' खिन्था होबाय आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लाना फैगोन होननानै नै गासैखौबो लगायजोबना नायनो हायो आरोना दा आं दिन्थिथ'ला मोननै दिन्थिना होबाय पाका आरो माबाखौ बोरै हल खालामो टक्टाखौ ओमफ्राय आरो नैदोबो दा मोनसे एल
आरो मोनसे मिसिं दंबावो लोगोफोर एल ग्रिल मिसिं बेयाव माने रड हानायाना स' बे एल ग्रिल मिसिंखौबो नांलाया माने नैयावनो लगायनानै एल ग्रिल मिसिं बानायनो हायो आरोना स' आं भिडिअखौ माबायाव दिन्थिनो हागोन लोगोफोरनो बानायनानै मारै बानायो मारै फिटिं खालामो गासिबो दिन्थिनो हागोन आङो थ' भिडिअ लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेयावनो जोब्बाय जाय भिडिअखौ गोदान नायदों लाइक आरो साबस्क्राइब खालामदो